खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गाना इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ स्राय बरायहरलायबाय नैबे ओंखाम संग्रा बायलानिफ्राय आरो एकदम दिनै आं फुङावनो 4टायावनो सिखारनानै सिथाव एनथाब एवबाय आरो आइजों आंजों एनथाबखौ एवखांबाय दा सिथाव एवनो लागासिनो सिथाव एवनो नागिरदों बेखौ माबा थोयि नारेंखल थोयिखौ माबा सिथाव बानायनोसै होनना बानायबाय ओमफ्राय खर' दंबावो देनो ओमफ्राय मिक्साराव होनो सोलाबासै ओमफ्राय दिनै हाबाबो दं नालाय गामियाव नोंथांमोननो बेखौनो खोन्थानोसै होननानै भिडिअ खालामबाय आरो नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो एकदम भिडिअ आगारि आं बेसे गोबाव जाखोथाय सप्तासेसोनि बारबाय खोमा एकदम बायो आरो मेंनानै माबा मा होनोमोन दासान्दि एसे खामानिबो जादों नालाय ओंखायनो मेंनानै बानानै आङो भिडिअखौ खालामबाबो इडिट खालामनो बानानैनो आगाराखिसै आरो होमब्लाबो दिनै दुखु खस्थ' जेंना जारलानि गेजेरजों दिनै खालामसैलाय ओमफ्राय दिनै जों गामियाव हाबा दं आरोखि जि मा होनोमोनलाय बे हाबायानो जाहैबाय हरनाय आरो हरनाय जों गामिनिफ्राय मा होनदों मा आं भिडिअ खालामनायखौ मिनिबावदोंसो हा माथो खालामनो बेनो हुदा जाबायबा हुदा जाबाय माने हुदा खालामनांसिगौनि गोनांथि जाबायबा ओमफ्राय अजा रायनाय बायदि खोनादों जाहैदों ओमफ्राय मबाइलजोंनो आइलां बायदि रायलायनांगौनि खोथा रावजोंबो रायलायालासिनो जेनेबा मबाइलजोंनो आइलां बायदि रायलायनांगौ ओमफ्राय मिनिदों आरो बिजावजालिया जों गामियाव हाबा हरनाय दङ हिन्जाव हरनाय बैराथिखियाबो आंसो ओमफ्राय भिडिअखौ सोर हमबावगोन जि जारलासो मोनबाय आङो भिडिअ हमनोबो रावबो रोङा आरोखि सासे गथ' हावला लानांसिगोन र' सेंग्राफोरखौनो हमनो नांसिगोन जेनेबा बैराथि जानांगौनि खोथा सोर भिडिअ खालामनो सोर हमनो आं बैराथि जाबाथ' आं हानाय नङा नालाय बेखायनो सोरबाफोर हमग्रा मोनबा खालामनोसै ओमफ्राय जुदि हमग्रा मोनोबा खालामहोला ओमफ्राय माबानोसै आरो आं मा होनो दसे बे जानाय लोंनायफोरखौनो देखायनोसै बे हाबाफोरखौ देखायनो हाबाय थायाबाबो हिन्जाव गोदानखौ बे रिसेपसनाव देखायनो हागोन आरो ओमफ्राय बे हिन्जावानो जाहैबाय मेदाम मावलायबावोसो मालाय हाइ स्कुलाव ओमफ्राय बै खाथियावनो आरो खुन्थाइबारियावनो लांगोन बे जों गामि बाथाबारिनिफ्राय खुन्थाइबारियावनो लांगोन आरो ओमफ्राय मेगन मोदैसो जालायसिगोन बेसर लामनांगौ मा लामनांगौ हानाय नंला माथो खालामनो हाबा नालाय हाबा थांनांगोन बयबो फट' बिदिब्ला जाबाय जोबोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर अननानै साबस्क्राइब खालामहरदो दे एकदम जायब्रें बेङैनो दिनै भिडिअ खालामबाय आं नै बिथां बेयाव एवगासिनो ओइनै एनथाबा आयै आंना एनथाबा नै बे गामलानिया आइ एवनाय आंनिया र' थारमाने सानै एवदों नालाय थाब जानायनि होननानै दा हाबायाव मैगं हाहैनांगौ मानांगौ होननानै नै बे आं एवनाय आरो आइनिया फाननै आंनिया फानसे सारायाव जायोलै ओमफ्राय माबायाव मोजांसिन जायो थावायाव ओमफ्राय सिनि होस्रो एवबाय थानांगौ आरो एकदम जारलासो बारा टेक्टर बखिबाय थाला नङाबा बेखौनो बखिबाय थायो नामा बेखौनो खोन्थाबाय थायो नामा होनगोन ना हाबायाव थांनो देलायबाय जों रेडि जाबाय नै फिसाजोफ्रा नुवाखै लारि लुरिनो आयु इसोरखौ फुंनि जाग्रो नानि थिनहरग्रोनोसै ओमफ्राय आं थाबोनोसै आरो मा मावनो मोनो नायनोसै थ' बिदिब्ला दा हाबायाव लोगो हमबाय थानोसै फैहांबायानो हाबायाव फ्लिपकार्टनि माबा बुस्थु फैदोंहाय बबावबा सोरबा बिहरदों माबायदि नुदों आंखौ जामाय जिबिमोन माबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय दे नुवाखै देलायनायफ्रा बिमा जेरै फिसा एरै देलायनायफ्रा आयु सोर बिजामादैया लांख'बावगोन आंनि फिसाफोरखौलाय नै न'आव दंबावोसो सानै हाबायाव सल' दामबाय एकदम ओरै मोसानो लुबैया सल' दामबा गोसोआनो हाबायाव मोनबाय जि दावराव र' खेबलाङो ओरैसो ओरै जाग्रा जाबाय आरो नोंहा माबा माना होनोलाय गेट नेग्रा नांगा जाबोबायना एसे गोदाननि बिमादै आरो आयु आंखौ फुननोसो नागिरदों जारलासोहाय खेबनाय नायनो आं र' दा खेबनो मोननाय नङाना दानि खेबबासो बेसेबां हागौ माबायदि दासो दुगैनो नागिरदों नामा नायनो र' एसे हाबानि मन्दपआ नै आरो बे जा मोजांखा माबायदि मोनदों हाबा जानो मोना नोंथाङा मा जाखो र' हिन्जाव गोदानखौ खेबैनो आं देलायगासिनो नै हिन्जाव गोदान नायनोसै होनदो देनां नायबाय थादो आरो दायोबो होगोन र' होनदो देलायनायखौ होबाय ने ना हनै आब'
बेहाय हिनजाव गोदाननि बिमा मालाय बिजामादै मोननायनि खुसियाव दायो मोसाबावगोनसोनो आब'आ एसे गोजाननिफ्राय लादोबा दे एकदम अमा बिबुजों मोसाबाय आरोखि जानायानो जानाय हाबा नालाय बुरजा जायाबा खस्थ' रान्द'नि बिथांमोना होख्लायगासिनो आयौ माथो ओंखाम संग्रायानो गैथारालाय नायदोंहाय एसे संनायफोरखौ लाब्रा लुब्रा बेथन गैलिया ओंखाम मार गारदों बेवाय ओं होनदोब्रा एसे ओं होन गोलोमदै गलायबाय नै बेसेरा आयो अन्थाव बाथाव एकदम टमेट'नि आरो टमेट'आनो बिथाङा होख्लायगासिनो बिथिं कफि लाब्रा एवगासिनो थांबाय थाला ओरै डिस्टार्ब जादों र' एसे मा होनदों बायसोलांदो र' दा होगोन गरनैसो बेदर राननाया रेडिथार आरो नै गोदान बरायनायनि रेडि नोंथां बानायनाय नामा माखौ न'खौलाय आं नायखांखाबायना रानावबो मोनजाथारसिगोन र' मा होनो बेखौ आं मिथिया दे मा होनो नोंसार नोङालै बे बुस्थुखौ होनदों बेखौ बिनि नाम गैया बेखौ मा होनो आलारि बाथि बे आलारि बाथि होननायखौ सोर मिन्थियो नै बेखौ माबा नाम होननानै मा नाम होनना मिन्थियो आं खोन्थाहरलाय आं मिन्थिया एकदम भिडिअ खालामनायखौ मिनियो आरोखि मानसि नाहरनाय डिजाइन बियो हिनजाव गोदाननि फार्निचारा नै हिनजाव गोदाननि फार्निचारा होनदां साफायबाय मेरला साफायबाय दानि ओंखाम लाफैबाय नै बिथांमोना गोसो जादों जानाया बा नै बेहाथ' माबायदि जादों गोथाव नंगौ नङा गोथाव नंगौ नङा मासेर हिनजाव गोदाननि बिनानाव बेहानो ओमफ्राय इनि सोरथाय आं सिनाया होनदो हिनजाव गोदाननि बिबाजै आरो बियो ओमफ्राय इहा बिनानाव जाबाय आरो ओंखाम नेदों ओमफ्राय मोनजायाखै आयै नै खालिसो बेसेरा रायो गयनायसो गेन्द्राद्रानो उदैयानो हनै लाजाला आयु एक्टर एक्ट्रेस जादों रायजो आंथ' थैनोबो फैयामोन एफा उदै गिदिरनाव आयौ नोंला दा लामा गायदोंआ बेसे अननानै लाबोदों बिनि आं सिनायानो ओमफ्राय बबेनि आं बिजनि माख्रानिलै ए दे ओमफ्राय माबा मबाइल गिदिर दंबा साबसक्राइब खालामदो आरो मबाइल गिदिर दंबा दंनायाथ' दङ आंनाव नै खालामदो ओमफ्राय आं बायलालासो बायलालाबाबो जायो माथो जायो ने मा नाम संग्रायगादाव नामखौलाय आं प्राइस होसिगोन नामखौ भिडिअआ मोजां जालागै जा बर'नि नामखाय आं माबा होसिगोन साबस्क्राइब खालामसिगोन दे साबस्क्राइब खालामदो आं बहुद बर'फोरनि इउटुबारफोरनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आंबोथ' खालामो ओमफ्राय आंनिखौ मानो खालामाथाय मिथिया आंबो खालामलाबायो दे खालामसिगोन थारमाने बे संग्रायगावनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामलायजोबो आंबो नायसिगोन थारमाने दे दा मोसादों लाइक खालामगोन दे नोंखौ दा मोनायाव फिसालाखौ खेबबाय नै संग्रायगादावा बुकिं खालामबाय नै लांनो हौवा गोदाननो दायो हौवा गोदानखौ बरायनो नै जोङो माबा थाइजौ बिलाइ माबा माबि बिलाइ हागासिनो आरो नै बैराथिखिया नै बे ओमफ्राय आं आरो समायदोंना समायाखै जानो समायदों ने समायाखै समायदों दे समायदों खुगायाबो सानैबो गैखाया बिबो गैखाया आंबो गैखाया देन्जारसोखा
हिन्जाव गोदान दोनलांनो रेडि देलायना फैबाय आरोखि बे ब्लाउसआ हिन्जाव गोदाननि बिमा हरनाय बे सनायाबो हिन्जाव गोदाननि बिमा हरनाय एकदम बैराथि जानांगौ नालाय बेखौ गानना फैथारना बुंबाय ओमफ्राय गाननाया आंबो देलाय मांग्रिखा नालाय ओमफ्राय दा हिन्जाव गोदाननि बैराथि जानांगौ नालाय ओमफ्राय दा भिडिअ खालामनो हागोन ना हाला आं बेखौ मिन्थिला ओमफ्राय जायखिजाया बेसेबां हायो देखायबावनोसै नायनोसै दा फट' एसे लाखिनोसै फैदा थाङा दोनलांनो थाङा नोंसोरो मालाय थाङा आरो हनै लामानिफ्राय नाहरदों आरोखि एकदम थांनोबो लाजिलायलांबाय आं नै सना गोलाव जोंनाव दङ दिबिया कमल हाबायाव थांनो लिंगासिनो कमलखौ हाबायाव थांनो लिंगासिनो बेमपार्टि दंलायोनो माथो बाथाबारिखौ गारलांनानै थांसिगोन आरोखि खुन्थाइबारियाव लोगो मोनबाय थाखागोन खाथिखाना गारागाय थांनानै दं दा हिन्जाव गोदाना गारागाय फरायबाय बेस्रा गगा मोननानै अन्थाव बाथावनो ओरैनो हर बे हिन्जाव गोदाननि बिफा आदा आरो फैदो मा हाबलांखो लाजियो गोदो मालाय मा होनोमोनलाय उरुबारि स्कुलनि मा होनोमोनलाय हाइ स्कुलनि मास्टार लायबावसोमोन ओमफ्राय फिसाजोआबो हाइ स्कुलावनो मास्टार मोनबाय आरो मालाय जोंफ्रासो होमबाबो भिडिअ लानो नागिरबाय आं आदाया हाबफैबायसो मा नागिरदों आदायालाय नै ओरै फै नाहरनोसै नों हिन्जाव गोदाननिसो बिफा बिदिनो बे बिबाजै आरो मा थांखो बिबाजै बियो हिन्जाव गोदाननि ओमफ्राय देलायथ'वाखै आरो देलायसिगोन फैबायनो फैबाय गोनायाव दङ ए थ' हौवा गोदान लाबोनाया सफैबायनो नाथाय जामायजो बियामोन नैबे हौवा गोदान आरो ओरैनो हौवालाय एसे हौवा गोदान भिडिअ बारायबाबो जाबाय थागोन ना बेखायनो जाहोनोसै आरो हाबानिखौ